खुलुमबाय स्टुडियो दं किलिखां ब्रह्म बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि रां बावजाजों अन्थाइ खाम्फा गायसनदों आसाम नागालेन्ड सीमा ओनसोल गलाघाट जिल्लानि न'कुथि लकनि कसारी गामियाव बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि रां बावजाजों 10 लाख रांनि जोहोलाव दैमालु भवन लुनाय आरो आसाम सरकारनि अनसुंथाइजों 25 लाखनि मडेल अंगनाबादि केन्द्रखौ BKWSC नि EM प्रदीप सरगियारिनि नुजाथिनायाव सुरुफोथार बियाबनि MLA बिश्वजित फुकना अन्थाइ खाम्फाखौ गायसनो बिनि लोगोसे BKWSC नि EM प्रदीप सरगियारिया न'कुथि ओनसोलनि बर' हारिमु आफादफोरनो बर'नि दामग्रा आइजें आइला क्लाबफोरनो गेलेग्रा बेसाद आइजोफोरनो खुन्दुं आरो आबादारिफोरनो स्प्रे मेसिन रानो हाबाफारियाव गलाघाट जिल्लानि BJP नि लेङाइ आफादगिरि दिनेश बिलरिया बरफोथार नगरनि आरो सुरफोथार नगरनि मासिगिरि फारियै सन्जीब कुमार बरुवा आरो उखा बिलरिया सुटिया डेभलपमेन्ट काउन्सिलनि सोद्रोमा माधुर्य सयखिया UBPनि थुनलाइ नेहाथारि महेश्वर बसुमतारी गलाघाट जिल्ला UBPनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी आरो गुबुन गुबुन गोबांथार दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। गलाघाट जिल्लानि धनस्री साब डिभिजन आसाम नागालेन्ड बर्डारनि बयनिफ्रायबो गोजामसिन बर' गामि जाय बर' गामिया 1968 मायथाइयाव गायसनजादोंमोन बेनि मुङानो जाबाय लक्ष्मी कसारी बर' गामि आरो जाय गामिनि मुंखौ बै समनि जनता सरकारनि माने चिफ मिनिस्टार गलाब बरबरा आरो बै समनि जोंनि बर'नि सासे गोख्रों मन्त्रि फरेस्ट बिफाननि अमर ब्रह्म चौधुरी बिथांमोना फैनानै बे गामिनि मुंखौ बै समाव नागा जाथायाव दोननाय जादोंमोन जायनि मुङा लक्ष्मी कसारी गामि आरो बे गामियाव जोङो दिनै बर' कसारी गावहायुङारि खुंथायनि रां बावजादों जोहोलाव दैमालु भवन होननानै रायजो राजानो मिथिं दावथिं बायदिसिना जिरायनो थाखाय खाबुनि थाखाय जों दिनै गायसनजेननाय जाबाय आरो मोनसेबो गायसनदों जोंनि सुरभतार समाजनि मानगोनां MLA बिश्वजित फुकन बिथाङा बे गामियाव मोनसे अंगनबादि केन्द्रनि मडेल अंगनबादि केन्द्र बेनि लोगोसे जोङो बे न'कुथि ओनसोलाव जोंनि बर'फोरा थानाय गामिफोरनि जितु क्लाब जुब संघ बिथांमोननाव जों फुटबल भलिबल नेट बिदि रानदों आरो बे ओनसोलनि जोंनि बर' माहारियारि आइजोफोरा जितु दानाय लोंनायाव आखा फाखा बिथांमोननोबो जों दानाय लुनायनि थाखाय आरो खुन्दुं जों बिथांमोननाव राननाय जादों आरो बेनि अनगायै जोङो जोंनि आबादारि बिथांमोननो जोङो स्प्रे मेसिन रानदों आरो बे ओनसोलाव आं नुनो मोनदों मोन 6निबो बांसिन बर' हारिमु आफादफोर दङ बे हारिमु आफादफोरनोबो जों खाम जथा सेरजा बेफोरखौ जों राननाय जादों आरो दिनै जोङो बे मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जोंनि सुरभतार समष्टिनि सासे माने बयजोंबो मोजां मोनजानाय MLA मानगोनां बिश्वजित फुकना बाहागो लानानै रायजो राजानो गोबां बाथ्रा बुंलांदों बिथाङा लक्ष्मी कसारी गामिनि जितु गोजामसिन गामि बेयाव 120 न'खरनिबो बांसिन दं बे गामिनि लामाखौ फैनाय बोसोरनि गेजेराव बिथाङा मोजाङैनो बानायना होगोन होननानै बिथाङा खोथा होदों बे गामियाव दै लोंनायनि थाखाय बिथांमोना दिनै जे स्किम मोनथ'वाखैमोन बेनि थाखाय बिथाङा खोथा होदों बे गामियाव जे स्किमखौ बिथाङा हमना होगोन होननानै बे गामिनि रायजो राजाफोरा न'खरफोरा गाहायै बाथौ धोरोमनि आरो बाथौ धोरोमनि बे जितु सिबिसालि दङ बे सिबिसालियावबो फैगौ रां बावजानि गेजेरजों बिथांनि MLA बा आसाम दर्शनानो जाथों बा इन्डिजिनियास फेट एन्ड कालसारानो जाथों बेनिफ्राय बिथाङा रां अनसुंथाइ होगोन होननानै बुंदों जों बिथांखौ साबायखर जासियो बिथाङा फैनानै जे जोंनि बर' गामियाव बेबायदि माखासे जौगाथायनि खामानि मावनो लादों आरो बेयाव दिनै जोंनि UBPनि मिरुनि थुनलाइ नेहाथारि महेश्वर बसुमतारी जिल्लानि आफादगिरि मुकुन्द बसुमतारीजों लोगोसे सुरभतार मिउनिसिपालिटि बर्ड आरो बरबतार मिउनिसिपालिटि बर्डनि पौरबती बिथांमोना दंमोन आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बेयाव दंमोन बयनिबो मदद हेफाजाब आरो गाजा गोमजाखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों आरो बयनिसिमबो आङो दिनै साबायखर जासियो। माনদৰে লক্ষ্মী কছাৰী গাঁৱত উপস্থিত হৈ কেইবাটাও কাৰ্যসূচী অংশগ্ৰহণ কৰিলোঁ। ইয়াত এটা মডেল অংগনবাদী কেন্দ্ৰৰ আধাৰশিলা স্থাপন কৰা হ'ল 25 লাখ টকাৰ ব্যয় সাপেক্ষে। বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা এটা কমিউনিটি হল 10 লাখ টকাৰে ইয়াতে শুভাৰম্ভ কৰা হ'ল আৰু তাৰ লগতে বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা ব্যক্তিগত হিতাধিকাৰীৰ বাবে সূতা স্প্ৰে মেচিন আৰু সাংস্কৃতিক গোষ্ঠীৰ কাৰণে বিভিন্ন কৃষ্টিৰ সামগ্ৰী বিতৰণ কৰা হ'ল।
এই অঞ্চলৰ ৰাইজৰ উপস্থিতি এই অঞ্চলৰ ৰাইজৰ মৰম চেনেহে আমাক সদায় আপ্লুত কৰে আহি থকা দিনত তেখেতসকলৰ যিকিটা মূল সমস্যা বিশেষকৈ এই ৰাস্তাটোৰ কথা কৈছে আমি ৰাস্তাটো নিৰ্মাণ কৰি দিব লাগিব তাৰ লগতে এই বাথৌ মন্দিৰলৈ আমি আহি থকা দিনত পুঁজিৰ যোগান ধৰিম এই কথা তেখেতসকলক আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছো मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिव आउटलेट आरो दतमा फेस्टिव आउटलेट आरो भटगाव फेस्टिव आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसुर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन आरोबाव मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन